Hello everyone, खुलुमबाय स' दिनैहाय आङो आबैनि न'आवहाय थांनो नागिरदों आइमोनबो फैगोन स' नायलांबाय थादो जेब्ला भिडिअखौ बेसे सानथाम माबा 10 दिनानो जायाखै होमबाबो आरो मामा आयं बेरो दं बिमा ओमफ्राय बे गामिया जोंनि गामि नङा आरो ना दिनै एसे जोङो मानिनानै थानांगौ नै मानैया फट' खेबनो थिनदोंमोन आजा आयु बेना गना माथो हकि गेलेग्रानिसो थाखुमाबावबाय आंखौ दा खेबखानो नों खेबना हो जोंखौ नों खेबना होब्रा मानो मटर खानो फैदों गासिबो मटर हा ओमफ्राय नै बे राखाबाय थाब फुनानै दोनबानो गावब्रासिगोनदां ना जाया बैखौ लादो नों गोसो दैखौहाय ओमफ्राय नों बावनो थागोन ना बै न'आवनो थागोन बाव न' लुफैगोन ना बै न'आवनो थागोन बे हाया नोंनि ओमफ्राय देनां दे अयसेया माथा होननानै बुं नोंनि नामा मा बे खोन्थादो आंनि लोगोफोरनो खोन्थाद' बिग्राय बिनि नामा गायकसो जोंना बाबुआ ओमफ्राय स' जोंहा नै दा मटरखौ खाखांबायानो नै खागासिनो बिराद बुरजा खाफैदों मानसिफ्राबो आबै ओमफ्राय बिनानाव सानै आयं आइ ओमफ्राय आजा आरो आंहा डाइरेक्ट रेन्टनिफ्राय फैबाय ओमफ्राय आइमोनहा फैखादोंमोन बिसिनावनो ओमफ्राय आंखौ कल खालामनानै लेंहरबाय फैदो नोंबो होननानै ओमफ्राय आंहाबो फैफाबाय आलासि जानो थाखाय फैदों फरिखाया बेसे बुरजा पास जाखो मोजां होथ'वाखै जायोमोन जोंफोरो फैदो लाखादों खोमसि ओंखाम फुदोंनो ओंखाम राङाखै नै खोमसि नुदोंमोन मिनिथार दे बेफोर जालायो मालाय आंनि लोगो आंना जाया ना जायो मालाय ना स' जोंहा दा मटर खाखांनानै दिनै हर थानांसिगोन आबैमोनावहाय नै बिनानावमोनाव आयंमोनाव ओमफ्राय दा आबैमोनाव हाबहैनो नागिरदों जोंनि आबैमोननि न'आव आरोना स' नोंथांमोननो देखायहैनोसै जों थादोंमोन दहाय मटर खायैनाया जोंनि आबैनि बिदानि फिसाजोनावहाय ओमफ्राय दा रियेल आबैमोननि न'आव थांसै आरो गासिबो नोंसिनि देखायनोसै आं नायबाय थादो थाबायगासिनो सिनाया जायोना ओरै फैदो ओरै थांसै नोंबो नायदोंमोन नुवाखै जोंनाव माइ जावनाय आबैया बेनो आरो नै बिसिनि न'आ बेनो नेलायनि ओरैथिं आलासि दं औ नोंखौ नुखादों बिमायानि आं गारबोदों दे नै फोदो दासो माथो खेबहैयोसो मा खालामदों नोङो सोरनो ओमफ्राय नै आंहा आसान गानलायो आसान बिसिबुरा गोदै लोंनो रोङाखै लोङो साया मोजां फुदुंबा फुदुं ओमफ्राय साहा फुदुंगासिनो बिनानावा फैनानै
नोंखौ देखायखाया नै मोखां फांदेगासिनो गावखौ देखायजानो गिनानै गासिबाजों नुजोबखानाय अबाव उन्दुबाय ओंखाम जानो नागिरनायावनो जोंहा बावनो जानोसै ओंखाम जानोसै ओंखाम सिखाद' जा नै मालाय बिसि फिसाय जा अनलायोसो सानैजों सिथुरि सुलायलायदों बेरे फुंजारि मालाय माबा होननाय दसे भिडिअ खालामबावबाय ओंखाम संगासिनो ओरै मोखां एसे नाहर ओरै एसे नाहर माबायाव गावरिनावनो मोजां साननो जायला लानो मासे लांबाय सियाला बिनि लोगोखौ जा बेखौ लाङा जोंहा गिदिरखौसो लांनो नागिरदों सायलाखौसो लांगोन जोंहा लांनि देखानाया माबा नैबे लोगोमोन लोंनो हनै आं लोंला आं गारमा साजोबबाय दा बे बुरियालाय नैबे बादिनोमोन एखेथार मा होनदों थादो दे खेबखादों आङो बिदिथ' लायाखै खेबखादोंसो खेबनोसै बिदिबासो साइस नुयो मोजाङै था हराव सोंसोगारो बियो साबाबो माखोन्दो स्टेला दे एसे फोरोंला रोङा हाय जोंहा आलासि जाफैनायाव सोरना दंफैयो नोंथांमोनाथ' मिथिखाबाय आबैमोननियावहाय दंफैयो दा आबौ उन्दैनि न'आव दङ जोङो ओमफ्राय ओंखाम जानाया आबौ गेदेरनाव जागोन आरो ओमफ्राय केमेरा हमग्राया बिराद बानायनाय हमदों ना मादों आं मिथिला आंखौ मोजां नुदोंना नुवाखै ओमफ्राय लोगोफोर मा होनो बे रुमा खालि दं आरो जोंनि आनैनि हाबाखौथ' नोंसिनो खनसे आंनि ब्लगाव नुदोंमोन जायफ्रा नुवाखै थांनानै नायदो ओमफ्राय हिन्जाव गोदानानो माने रिसेपसन टाइमावहाय गैयामोन ना एपइन्टमेन्ट लेटार लायदोंमोन गुवाहाटियाव ओमफ्राय बिनिनो रुम आरो नै दा मा दं बिसिनि रुमाव देखायनोसै रावबो गैया आमायबो गैया बैबो गिफ्ट होनो दं बेखौबो हाबायाव गिफ्ट मोननायनो ओइबो बेलासियाव थांसै जोंहा न'आवहाय आं थाङा सानदोंमोन डाइरेक्ट थांफिन सानदोंमोन ओरैनो ओमफ्राय थांसै न'आव बिसिम फैखाबायखा जेब्ला ओमफ्राय बेलासि थांसै होननानै बिबारखौ जि मोजां साजायनानै दोनदों हाबायाबो माबाखाबाय रुइखाबाय दाउनि बावदावलायदों जाला खरा होन माबा गैला नामा गिबावबायनो फट'ल' खालि फट'ल' जोंहा बेरायहैबाय थांसै आबै बाय बाय एसे थांफानोबाथ' दं होननानै थाबाय आब'आ बैयाव दं हनै एसे उन्दैफ्रा जोंनि फट' खेबनायखौ नाहरगासिनोमोन बेबो थांफागोन गालिया दाखालि आबै थांसैथ' होननानै जि मोजां होननानै बुंलायलायनाया होबावदों ओमफ्राय बेखौबो थांसै जा नोंसोरबो खुलुमदो नोंहाबो होनबालाय I am camera. Hello, Mr. Big Ray. Dengar kau dulu dengar. Anu nggak? Ada nama Big Ray lah, Big Ray. Nama si Big Ray. Siro tanah ini dengar. Apa? Pindah ke dia. Pindah ke Sindau. Sindau. Pindah ke mana lagi? Mana kita langsung mana kita langsung. Eksis berani mulai. मबाइल थुगासिनो सासे जा बेनावलाय हा खोमग्रासो जुराद लामा खोन्थागासिनो जोंथ' आलासिसोलै हगारनानै दोनजायाखै जोबनासो दोनजादों सिबाय मा साइसनि जादों नै Ajang. Udah. Buka tuh deh. Buka nih.
Dia aku. Ami saya phải chốt lên dây này được không? À mày có thua có đắng. Đi qua tháng. Ayo chuna nang ada apa hama kayak kurwa. Kune. Kune. Aku dia roje. Kuro ada apa hama kini binya. Aja, non lay. Aja. Ayo, jauh tuh tambah sirangan sembai. Ayo. Ayo. Kamu ni mau buat video mana ba? Mabe, nunggu layakhै आं गुस्लायदों हे गाइस खुलुमबाय सो दिनैनि भिडिअआ जाहैबाय आजाजों आंजों भिडिअ खालामदों एभरिवान गुड मर्निं टु अल सो दिनैहाय जोंहा दिनैबो मटर खाहैनोसैलाय दिनैहाय जोंनि न'नि दाखालि बिसिनि न'निमोन ओमफ्राय जोंना नै फैफालायबाय सैमाफ्रा ओमफ्राय सासेया दाहाय फैगोन गोजौआव गाखोखाबाय नाहरखाबाय मालाय गावहा दाहाय थाब सफैयो नालाय बिरनानै ओंखायनो दा फैगोन बियो सोर हौवा Hौवा गोजौ नालाय आं हिनजाव ए हाबा होनांगौ होनबालाय सानैबो बेंफोर दामनांगौमोन र' बे रे फुगासिगासिनो फैलाय मैना बिसिनाबो मा खालामदों बिदा गेवलाङाव जोंनासो मैना गावहासो सिगां थाहैबाय हनै माला फैखो नों मैना सैमायाबो हनै फुनो रोङा मानो रोङा फैलाबायो गासिबो ये टमी handshake good खामैना हाब गैया नै एक्सिडेन्ट जानाया सिबाय जोला रोङासैलाय एक्सिडेन्ट जानानै नों खानो रोङो मेंबाय सना मेंबाय गाइस सा टाइम आंना गोसोमसो लाखिना ओरैनो मैना फैला नों लोङा गोजौ बारखोनानै थानानै दासो ओंखारबोलायबाय बेफोर नै जों आगोलहाय बिदि खालामोमोन कलेज माबा स्कुलाव थांबा उन्दैयावहाय माइरं मोनबा ओमफ्राय दा नै बे आइडिया फैबाय आंनावहाय गोसोआव साथाया बेनो आंनि ओइ दहायनिखौ हाबाय दा ओरै खागासिनो दंबावोसो इयाव जोंबाय हनै मेंबाय मैयाबो सान्दुङाव थानो हालागै ओरै थांलाय ओरै फैलाय जाबाय सान्दुं जासिगोरबाय थांसै खाला बैखौ लाहरलाय बै मोनसे नांला उन्दैजों उन्दै आं थिखोनो हायाना आथिं आखाइ सादों आबो आखाइ सायाखै ओमफ्राय बेहा मानो बिरनो हानानै आंनाव बानांगौ जाखो थांग्रोआसै ओरै फै मैना आंजों फै जा गिलिर मानसियाबो मैना आंजों फै खर'आव फै नै लिंहरदों मामिया थांदो फैदो जोबलाय बेखौ खेबजागोनसो बियो हाबाय साथाम थिखोदों आं थिखोनो हाला बिनिफ्राय थिखोनो होबाय आं नै दाबो ओंखारा थांग्रोआबो दासिमबो दङ सनालिखि थांनो बिरलांदो मेंसोबाय गासिमोन सफैबायनो ओमफ्राय आबैया हाथायाव लांनो थाखाय एसे बासिबाय आरो आइ हिंगल आं जायगा जिरायनो न'आव ओमफ्राय जोंहा सासे बिनानावनि आथिमंगल दंमोन आरो ओमफ्राय बेवहाय आं फैबाय फैनानै आंजों लोगोसे टनियाबो फैफादोंमोन ओमफ्राय थाफाबाय थायो बिरादनो हे खुनि सिगां मोनजाग्रोबाय जादो ओमफ्राय जाखांनानैहाय माखासे दादामोनहा आगैखौ बुजायखांनानैहाय ओमफ्राय नै जोंना टनियाबो बिराद मोजाङै खोनासंगासिनो सिरिनो ओमफ्राय जोंहाबो फैफिनबाय नै न'आव फैफिननानै टमिया जोंना हनै स' लोगोफोर भिडिअखौ बावनो दोननोसै थेंक इउ फर वाचिं लाभ इउ अल बाय बाय